खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोना गासैबो मिथिगौ मणिपुराव जोबोद नांलाय खमलाय जाबाय दोङो मोननै जाथिनि गेजेराव जेराव गोबां सुबुंफोरानो न'फोरा सावजाबाय गोबां सुबुंफोरानो जिउ गोमानो गोनां जादों आरो गोबां सुबुंफोरानो दा रिलिफ केम्पआवसो थानो गोनां जादों गतिके मानि थाखाय बे दावराव दावसिया जाबाय दोङो मानि थाखाय जागायजेननाय बे दावराव दावसिया बेखौनो जोङो बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नुगोन बे गासै जारिमिनखौ मिथिनो थाखाय जोङो थांनांगोन गोबाव सम सिगांनि बाथ्राखौयाव जेराव जोङो मिथिगोन माबोरै बे दावराव दावसिया दा फैनानै जाफैदों आसलते जोङो जेब्ला इंराजनि आन्दाराव जोंनि इन्डियाया सलायबायदोंमोन बै समाव इंराजफोरा मोननै रोखोमै रायजोफोरखौ बिसोरो सालायोमोन जेराव मोनसे जाबाय गावसोरो गावसोरनि कन्ट्रलाव गासै रायजोखौनो लायोमोन आरो मोनसेया जाबाय बेयाव सोरखौबा राजा बानायनानै दोनोमोन आरो बै राजानि जिङाव सानै साथाम बै इंराजनि मानसि दोनोमोन आरो बै इंराजनि मानसिफोरा खोन्थानाय मथैनो बै राजाया खामानिफोरखौ मावोमोन आरो थिग बिदिनो मणिपुरावबो बेफोरबायदिनो सलायबायदोंमोन आरो बे जायगायाव ओरैबायदिमोन जेराव नोंथांमोननो आङो मेप मोनसे खोन्थिनि बे मेपआव नोंथांमोना मोजाङै बुजिनानै मोनगोन मेपनि जि गेजेराव एसेमान समान एरिया दोङो बै एरिया खिनियाव गुबुन जाथि मोनसे थायो आरो मेपनिफ्राय जि जिं जिङाव बेयाव गुबुन जाथि थायो आरो दा नोंथांमोना मिथिना लानाया मोजां मणिपुराव मोनथाम जाथिनि मानसि दोङो मोनसेया जाबाय मैतै आरो मोनसेया जाबाय कुकी आरो मोनसेया जाबाय नागा बे मोनथाम जाथिया बै मणिपुराव थायो आरो दा दावराव जाबाय थानाया बै मैतै ओमफ्राय कुकीफोरनि गेजेराव आरो बे दावराव मानि थाखाय जादों बेखौनो जोङो दा गुवारै मिथिगोन बे भिडिअआव मानोना बेफोरबायदि दावराव दावसिया दिनै मणिपुराव जाबाय दोङो माब्लाबा जोंनि बड'लेण्डआवबो जानो हागौ मानोना जोंनि बड'लेण्डआवबो बेफोरबायदिनो प्रब्लेमफोरा सलायगासिनो दोङो दा मैतैफोरा जाबाय असी आरो अबिसियाव गोलैयो जेराव कुकीफोरा आरो नागाफोरा एसटियाव गोलैयो नाथाय इन्डिया सरकारा 1960आव मोनसे आयेन लाबोदोंमोन जि आयेनखौ माने मैतैफोरा थांनानै बै कुकीफोरनि जायगायाव मुथते मोनसे एरिया दोङो बै एरियायाव हा बायनानै थाहैनो मोना नाथाय बै कुकीफोरा बा बै नागाफोरा बिथांमोना बै मणिपुरनि जायखिजाया एरियायाव थांनानै हा बायनानै थानो हागौ बा बेयाव न' खानानै थाहैनो मोनो आरो केसा ओरैबायदि जाहैबाय दा मैतैफोरा जाबाय बै गासै पपुलेसननि 50% जाबाय मैतै आरो जेराव बिसोरनो जायगाखौ हेगारना होनाय जादों अनलि 10% जिखिनिखौ नोंथांमोना बै मेपआव नुदों आरो बाखि जि 90%आव अनलि 50% सुबुं थायो बे जाबाय कुकी आरो नागा जेराव माने बै पपुलेसननि 50%ल' गतिके बै मैतैफोरा सरकारनाव दाबि खालामदो जे जोंखौबो एसटि केटेगरियाव ला अब्ला जोङो जेरावबो हा बायनानै थानो हागोन जोंनि जायगाखौ एसे फुवारनो हागोन बिनि उनाव केसखौ जि कर्टआ एप्रुभ खालामो आरो एप्रुभ खालामनाय लोगो लोगो जाहैयो बे माने दावराव दावसिया जे बिथांमोना एसटिआव गोलैनाय लोगो लोगो गासै जोंनि जि ट्राइबेलनि हाफोरखौ सेनानै लाजोबगोन मानोना बेयाव 60 सिट दोङो आरो बै 60 सिटनिफ्राय 40 सिटआनो जाबाय बै मैतैफोरनि आरो गासै बिसोरो पलिटिकेलि जाथो गासै लेखा फरायावनो जाथो स्ट्रंसिन मैतैफोरा बिनि थाखायनो बै कुकीफोरा नागाफोरा सानो जे बिसोरो जेब्ला बे पावारखौ मोनगोन अब्ला बिसोरो जोंखौ माने गादबना दोननो नागिरगोन आरो दाबो बेफोरबायदिनो जाबाय दोङो होननानै कुकी सुबुंफोरा बुङो जे जोंखौ न'फोरखौ सेफायना होलाबायो जोंखौ माने जानला मानला बिसोरो ज' नांनानै फैनानै जोंनि न'फोरखौ सेफायनानै जोंनि बुस्थुफोरखौ लानानै थाङो बेफोरबायदि 19 जुलाइ 2023आव मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन नोंथांमोना गासैबो बे भिडिअखौ मोनथारदों 100% जुदि बै समाव नोंथांमोनाव मबाइल दंमोनबा बै मैतैनि हाजारसे सुबुंफोरा साथाम कुकी लाइमोनखौ लाना फैनानै
बिथांमोना बै साथाम कुकि लाइमोनफोरखौ निउदै लामा लामा थाबायहोदोंमोन आरो बे भिडिअखौ जोंनि इन्डियायावल' नङा गासै बुहुमावनो जेसेबां हादोर दङ गासैबो बे भिडिअखौ नुनानै गोबां जोंनि माने इन्डियानि जि मान सन्मान दंमोन बेयो माने नस्थ' जाजोबदोंमोन आरो बिनि उनाव बिसोरखौ हमनायबो जादों आरो जोंनि जि दा प्राइम मिनिस्टार बिथाङाबो बे जाथायखौ लानानै जोबोद दुखु खालामदों जे बेफोरबायदि जानाङा जेराव जोङो जोंनि हादोरनि मान सन्मानखौ नस्थ' खालामनाय जादों। सिगां खोन्थानाय बायदिनो आङो इंराजफोरा जेरैनो जोंनि इन्डियाखौ गारनानै थांदोंमोन बै समाव इंराजफोरा जाबायदि रायजोफोरखौ सालायबायदोंमोन बै टाइपैनो इन्डिया सरकाराबो रायजोफोरखौ माने बै आयेनावनो बै रेगुलेसनावनो रायजोफोरखौ लायोमोन आरो थिग बिदिनो मणिपुराव जाबायदि राजाया सालायबायदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि इन्डिया गभर्नमेन्टआबो बै राजानि आखायाव होनानै बै मणिपुरनि जि माने किसुमान पावारखौ गावसोर सेन्ट्रेलाव लाखियो जेरै मणिपुराव कुनु निजा पुलिस गैया मणिपुरि पुलिस नोंथांमोना नुनो मोना जोंनि आसामाव जेरै आसाम पुलिस बिहाराव बिहार पुलिस कलकातायाव कलकाता पुलिस बेफोरबायदि नोंथांमोना मणिपुराव नुनो मोननाय नङा मणिपुराव नोंथांमोना नुनो मोनगोन अनलि सेन्ट्रेलनि जे आर्मि CRPF बेफोरखौ नुनो मोनगोन लोगोसे नोंथांमोना नुनो मोनगोन आसाम राइफल्सफोरासो थांनानै बेयाव माने माबाफोरखौ कन्ट्रल खालामहैयो आरो बिदि जाबाथाय मोनसे प्रब्लेम फैयो बेयाव मानोना लकेल सुबुंफोरा गावसोरो मिथिगो जे मा जादों मा जायाखै बे जायगायाव आरो बे हिसाबै बिथांमोना अर्डार पास खालामो नाथाय दिनै ओरैबायदि जानानै दङ बै जायगानि जि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदो जोंनि आखायाव पावारखौ हो जोंनि आखायाव पावारखौ होबासो जोङो बे गासै दावराव दावसिखौ कन्ट्रल खालामनो हागोन मानोना दिनै बै चिफ मिनिस्टारा जुदि माबा मोनसे अर्डार हरोबाथाय बै आर्मि CRPFफोरा मानिनानै लाया मानोना बिथांमोननि जि बिथांमोननि कन्ट्रला जाबाय दिल्लीयावसो दिल्लीनिफ्राय बिथांमोनखौ जि अर्डार हरो बेखौसो बिथांमोना मावो गतिके जोंनि आखायाव जेब्ला बेफोरबायदि पावारा थागोन जोंनियावबो जोंनि निजा पुलिसफोर थागोन अब्ला जोङो निजेनो अर्डार होनानै जोङो जेखौनो मावनो खोन्थायो बेखौनो मावगोन बेखौनो बै जायगानि चिफ मिनिस्टारा इन्डिया सरकारनि आखायाव माने दाबि खालामदो जे जोंनो टटेलि पावारखौ जोंनि आखायाव हो अब्लासो बे दावराव दावसिया थाबथागोन होननानै जायखिजाया आसा खालामो नोंथांमोना एसे सिम्पलै आं नोंथांमोननो बुजायनो नाजादों आरो बेखौ नोंथांमोना हयथ' बुजिनानैबो मोनदों जुदि भिडिअआव नोंथांमोना गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलखौ गोदानै फैनायफोरा भिडिअखौबो मोजां मोनदोंबाथाय लाइक मोनसे खालामना हो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।